खुलुमबाय गोथार मंगलबारनि गासिखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासआ आरोबाव सासे बारायबावबाय। धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे सुबुंखौ पजिटिभ रिजाल्ट मोननाय जाबावबाय। दा जोंनि बे आसामाव गासै 27 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ गोसारबाय। लोगोसे आसामनि थासारिखौ नायनानै अरुणाचल प्रदेशनि माखासे सुबुंफोरा मुस्लिमफोरखौ बुदों आरो बिसोर बुजानाय सुबुंफोरा ट्राकनि मानसिमोन होननानै फोसावनाय जादों। दा जियानो जादोला बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालबारि उलुबारिनि सेंग्राफोरा एबा लाइमोनफोरा ड्राग्स फालांगिरि खालामग्राखौ हमनानै मोनदों। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बे बिटिसिआव ड्राग्स फालांगिरिफोरा बारानिफ्राय बारा जागासिनो दंमोन। थिग बेबायदिनो लकडाउननि समावबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालबारि उलुबारियाव ड्राग्स बेफारिफोरखौ एबा ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरखौ हमनानै मोनदों। जोबोर मोजां खोथा, मानोना जोंनि बे बिटिसिआव ड्राग्स लाग्राफ्रा बारानिफ्राय बारा जागासिनो दं। थिग बेबायदिनो माखासे लाइमोनफ्राबो बे ड्राग्सनि थाखायनो जिउ गारनांगौ जादों। दा बिसोर ड्राग्स फालांगिफोरखौ पुलिसनो हरबायना हराखै बेखौ फोसावनानै होनाय जायाखै। जोंनि बे इन्डियायाव गासै 4421 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु बेमारा गोसारबाय। सेबाया बड' लेंगुवेजनि थाखाय अनलाइन क्लास खालामगोन। औ नंगौ, जोंनि बे आसामनि सेबा होननाय मोनसे बर्डआ बड' लेंगुवेजनि थाखाय एबा एसामिस लेंगुवेजफोरनि थाखायबो अनलाइन क्लास खालामगोन। दा बे अनलाइन क्लासखौ बोरै आपडेट होनाय जागोन बेखौ नोंथांमोना मिथिखागोन। जोबोर गोजोनथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन, सेबाया बड' लेंगुवेजनि थाखायबो अनलाइन क्लास खालामगोन। दा जियानो जादोला लोगोफोर, दिनैनि रादाबा बेखिनिल'मोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां, लोगोसे बेलनि घन्टिखौबो सेरनानै गालां। अब्लासो नोंथांमोना सानफ्रामबो आंनि गोदान भिडिअखौ नुबाय थागोन।